जनाय ओनसोलनि बर' रायजो राजाफोरनि जिखिनि हानि जेंना थाबैनो जोबनांगौ बिनि थाखाय आसाम सरकारा भारत सरकारा खामानि मावनांगौ होननानै जोङो दिनै बे गेवलां मेलनि गेजेरजों सरकारनिसिम जोङो दाबि दैथायहरदों। आसामनि जौगानाया सोरजों जागोन? फरायसाफोरजोंसो जागोन, फरायसाफोरनो जोंनि इयुन। दिनै जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद, जनाय दखरा आइजो अनसाय आफाद आरो जनाय गुदि बर' थुनलाइ आफाद जथायै मैयानिफ्राय जुथुमनाय जे जुथुम्मा, बे जुथुम्मानि गेवलां मेल जानानै थाङो। बे गेवलां मेलाव आंबो बाहागो लानो मोनदों आरो बाहागो लानो होनायनि थाखाय आङो जथाय आफादनिसिम रोजा रोजा आङो साबायखर बावदों। बे हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो जोङो दिनै बे गेवलां मेलाव सावरायनाय जादों जे जनाय ओनसोलाव दिनै हानि जेंना दङ। जे हानि जेंनाया फरेस्ट डुएलार्स एक्ट 2006 बायदि समाधान जानो हायो। बे ओनसोलनि हानि जेंनाया बसुन्धरा मिशन बायदियै समाधान जानो हायो। बे मोननै उपायनि गेजेरजों जनाय ओनसोलनि बर' रायजो राजाफोरनि जिखिनि हानि जेंना थाबैनो जोबनांगौ बिनि थाखाय आसाम सरकारा भारत सरकारा खामानि मावनांगौ होननानै जोङो दिनै बे गेवलां मेलनि गेजेरजों सरकारनिसिम जोङो दाबि दैथायहरदों। लोगोसे बे ओनसोलाव जोंनि मा होनदों फरायसालिफोर दङ माखासे बर' मिडियाम। गंसे फरायसालि दङ सतीश बसुमतारी बड' गोजौ फरायसालि। बे फरायसालियाव 7 जन फोरोंगिरि गोदानै थिसननाय जादों। जे फोरोंगिरिफोरा गुबुन मिडियामनि आरो जि फोरोंगिरिफोरा बर' फंसेबो रायलायनो रोङा, बर' सोदोब मोनसेबो फरायनो रोङा आरो फोरोंनो रोङा, बैफोरबायदि फोरोंगिरिखौ थिसननानै जोंनि बर' फरायसाफोरनि भबिष्यतखौ धंस खालामनाय जिखिनि मोनसे राजखान्थि, जिखिनि मोनसे खैसार आसाम हिक्का बिभागनि, बेखौ जोङो मुगैदों, बेखौ जोङो सोंखारिदों। थाबैनो बर' फरायसाफोरनि इयुनखौ नायनानै, बर'फोरनि इयुनखौ नायनानै आरो बै फरायसालिनि इयुनखौ नायनानै बै फोरोंगिरिफोरखौ थाबैनो उइथड्र खालामनांगौ होननानै जोङो सरकारनिसिम जोङो दाबि दैखांदों। दिनै बिथांमोना आसाम जौगानायनि बाथ्रा होनदों, दिनै बिथांमोना आसामनि सोलोंथाइ जौगानायनि बाथ्रा होनदों, रांखान्थि जौगानायनि बाथ्रा होनदों, भारतखौ जौगानायनि बाथ्रा होनदों। भारतनि आसामनि जौगानाया सोरजों जागोन? फरायसाफोरजोंसो जागोन, फरायसाफोरनो जोंनि इयुन। नाथाय फरायसाफोरनो दिनै मोजां खामानि मावनायनि बदलै बर' फरायसाफोरखौ बिपदआव लांनायनि दिनै जे खामानि मावदों बेखौ जोङो दिनै सोंखारिदों। बेखिनि बाथ्रा। लोगोसे दिनै जोंनि समाजाव नुजाफ्लेबाय थानाय जोंनि उन्दै बैसोआव हाबा जानाय, ड्राग्स सोलिनाय, लाइमोनफोरनि जिखिनि ड्रप आउट, लाइमोनफोरनि जिखिनि निसा बेसाद जानाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, बैफोर जेंनाफोरा बोरै जोंनियाव जोबस्राङो, जोबस्रांनानै गोजोन मोनसे समाज, गोजोन मोनसे गामि, जौगानाय मोनसे गामि जोङो बोरै मोननो हायो, बेनि थाखाय जोङो दिनैनि बे गेवलां मेलाव जोङो गुवार आरो गोथौयै जोङो सावरायनाय जायो। लोगोसे बिटिआर गोरोबथा जालांबाय जोंहा। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मावफुंजानो गोनां माखासे दफाफोरखौ मावफुंनायनि गेजेरजों नैबे ओनसोलाव जौगानायनि खामानिखौ सरकारा मोजाङैनो खामानि मावनांगौ होननानै जोङो दिनै दाबि दैखांदों। मानगोनां नोंथांमोन, लोगोसे आसाम सरकारा 8,000टा फोरोंगिरिफोरनि मासिखौ एबलिश खालामनायनि बाथ्रा होनदों। बे बाथ्राखौबो बिरोधिता खालामबावनानै आरोबाव जोङो सरकारखौ जोङो दिनै नारसिनहरदों आरो रायजो राजाफोरखौबो बेनि सायाव सांग्रां जानो थाखाय जोङो खावलायदों। सोलोंथाइनि बिथिङै माब्लाबा एमालगेमेसननि राहाजों, मार्जारनि राहाजों, आरो मालाबा क्लास 3निफ्राय क्लास 10सिम मैथमेटिक्स आरो साइन्सखौ इंलिसजों फोरोंनांगौनि बाथ्राखौ मालाबा बिदायकर आदर्श स्कुल बानायनायनि मोनसे नोजोरारि थांखिजों मालाबा नोङो समस्थियाव गंबानिफ्राय 10 खन थाखानाय मिडियामनि सेकेन्डारि स्कुल, सरकारि स्कुलाव इंलिस मिडियाम जाबसिननायनि माखासे बाथ्राफोरखौ लानानै जेबायदि आसामा खामानि मावबाय थानो हादों, बै बाथ्राफोरखौबो लानानै जोङो दिनै रायजो राजाफोरजों सांग्रांथि लानो थाखाय जोङो दिनै बेहाय सावरायनाय जायो। लोगोसे 4 लेंगुवेज फर्मुला, जे 4 लेंगुवेज फर्मुलाखौ बर' साहित्य सभाया माना खालामबोदों, दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोङो होबथाबोदों। बेखौ दिनै आरोबाव जे जोंनि एलिमेन्टारि केलेन्डाराव जे 4 लेंगुवेज फर्मुलानि मोनसे राहाजोंनो दिनै मोनसे केलेन्डारखौ मोनसे बानायबावनाय जादों। बेखौबो जोङो दिनै आसाम सरकारखौ जोङो बेखौबो बोखांफिननानै लानांगौ होननानै जोङो बुंनाय जादों। आरो दिनै बे मेलनि गेजेरजों जोङो बेखौनो बुंदों जे जोंनि बारग' NDFB बिथांमोना जायफोर जेलाव दङ बिथांमोनखौबो थाबैनो मा राहाजों, राजखान्थियारि राहाजोंआनो जा बा आयेनारि राहाजोंआनो जा, बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनांगौनि थाखाय दिनै खामानि मावनांगौ सरकारा, भारत सरकारा बा आसाम सरकारा। बेखिनि बाथ्राफोरखौ जोङो दिनै बुंदों। दा बेखिनि बाथ्राजोंनो जोङो दिनैनि बे गेवलां मेलखौ जोङो दिनै खुंफुंनो हाबाय होननानै आङो आसा खालामदों। बे जनाय ओनसोलनि रायजो राजा बिथांमोननिसिम जोबोद आङो साबायखर बावदों। जनाय ओनसोला दैबानाजों बुंफबजानाय मोनसे ओनसोल, धेमाजि ओनसोला दैबानाजों मोनसे भुगिनांनाय मोनसे ओनसोल। बे ओनसोलखौ
जोङो बोरै माने बेफोर जेंनानिफ्राय उदां खालामनो हायो बे बाथ्राफोरखौबो लानानै जोङो एसे जोङो बेवहाय सावरायनाय जादों आरो जों बेफोरनि थाखाय फैबाय थानाय समाव खौसेथियै मावनो हानाय माने गोहोआव थानाय सरकार बिथांमोनखौ जोङो नोजोराव खोख्लैनो थाखायबो जोङो दिनै ज' ज'यै खामानि मावलांनो थाखाय जोङो दिनै थांखि लानाय जादों। गोजोन्थों। जिहेतु बर' थुनलाइ आफादनि जनाय प्राइमारिनि 38थि बोसोरसालिया जथुम्मा बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि 22थि बोसोरसालिया जथुम्मा आरो जनाय दख'रा आइजो अनसाय आफादनि 20थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्मायाव थारमाने दिनै मोनथामबो आफादनि जिहेतु टार्मिनेटिं गोदान बडि दाबाय बे दानायखौ आं नोंथांमोननि गासैबो चेनेलनि जुगै बिथांमोननिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय आंनि हामलायनायखौ बावहरबाय आरो जिहेतु जनायाव समब्रा समब्रियै बे मोनथाम आफादा जोनोम जादों बे माहारियारि मोनथाम आफादा आरो जोनोम जाजेननायनिफ्रायनो बे मोनथाम आफादा जोंनि जनाय ओनसोलनि जेसेबांनाखि समस्याफ्राव बायदिसिना जेंनाफ्राव मोनफ्रोमबो आन्दलनफ्राव मोनफ्रोमबो हाबाफारिफ्राव दिनैसिमहालागै ज' ज' थालायनानै खामानि मावदों आरो दिनैसिम गावजों गाव बे आफादफोरनि गेजेराव जोंनि गेजेराव एना एनि जायाखै आरो जिहेतु बर' थुनलाइ आफादा जोनोमनिफ्रायनो जोंनि राव थुनलाइ आरो समाज बिथिङाव बेसेबांबा बिहोमा होबोदों आरो जोनोम जाजेननायनिफ्रायनो नारा नाथा नाजाबाय थानानै दिनै बे रावखौ इउनिभार्सिटि लेभेलसिम मोनहैनो हादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोनोमनिफ्रायनो जिहेतु बर' हारिनि जिबिलाक जेंनाफोर बेफोरखौ सुस्रांनो नाजाबोबाय थादों आरो जिहेतु बियो मोनसे गोदान मोनसे महर मोनदोंमोन जिहेतु जोंनि राजखान्थियारि जौगाखांनायनि जिथु सांग्रांथिनि जिथु बेखेवगिरि होनना बुंनांगोन जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जिथु बर'फोरनि राजखान्थिखौ गोजोर खालामनो थाखाय मोन्थाइखौ गोजोर खालामनो थाखाय बिथाङा संकष्ट सदियासिम बुरलुंबुथुरनि साहा फारसे डिभाइड आसाम 50-50 होननानै जिथु आन्दलन जादोंमोन बे आन्दलनफ्रा नैबेफोर जोंनि जायगायावबो गोबां गोहोम गोलैदोंमोन आरो नोंथांमोना मिथिनानै मोजां हयथ' मिथिया खोमा जोंनि बे माइदांस्रि ओनसोलाव जिथु थरला बसुमतारी गिबि जोंनि जनायनि जिथु बर' दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय जिथु मुंख्लं जानाय गिबि मुंख्लं जानाय बिथाङा बे माबानि बे माइदांस्रिनि बै जोंनि सिंगापुर बै नाहर नाला हा बेयाव थारमाने बेयाव बे जायगायावनो बिथाङा पुलिसजों गावथार जायो आरो बे जोंनि जनाय ओनसोलनि गिबि मुंख्लं बेजों लोगोसे आइजो अनसाय आफादाबो जोनोम जानायनिफ्रायनो जोंनि आइजोफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनायजों गेजेरजों आरो मोनफ्रोमबो आन्दलनाव मोनफ्रोमबो जिबिलाक बिग्रायनाय आन्दलनजों बिथांमोना गासिबो जड़ित बिथांमोना बे ओनसोलाव गोदो आन्दलन जायोबा पुलिसा हमना लायोबा पुलिसनिफ्राय बेंथानानै मानसि सेख'ना लायनाय लामा जुदि जथे नांगौबा बिथांमोन आइजोफोरखौ लगायनानै लामा जथे होनाय गतिके जों आइजोफोराबो जोंनि जिथु बर'फोरनि गेजेराव जिबिलाक सोमावसारनाय जाबोदों आन्दलनफोर जाबोदों बे आन्दलनफ्राव बिथांमोननि जिथु अबदान बे खुनु गुनै खम नङा थारमाने बिथांमोना जोंखौ मदद होबोबाय थादों मोनफ्रोमबो आफादजों थाफानानै ज' ज' थानानै जोंनि बे जनाय ओनसोलाव आइजो अनसाय आफादाबो गोबां बिहोमा होबोदों बे बाथ्राखौ लानानै जों दाख्लै जिथु 19 अक्ट'खालि जाहा जिथु रिभिउ मिटिं दंमोन भारत सरकारनि नखर बिफाननि जिथु नर्थ इस्टनि एडिशनेल चिफ सेक्रेटारि पियुष गोयल आरो आसामनि जिथु पलिटिकेल आरो होम एफेयार्सनि जिथु चिफ सेक्रेटारि नीरज वर्मा सार एडिजिपि हिरेन चन्द्र नाथ सार आरो बेजों लोगोसे एडिशनेल चिफ सेक्रेटारि बड'लेण्ड डेभेलपमेन्टनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों लोगोसे गोबां अफिसारफोर आरो बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जा बाहागो लादोंमोन मानगोनां लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै जों गुवाहाटियाव थाफानानै जों रायज्लायदोंमोन भिडिअ कनफारेन्सनि जुगै जों रायज्लायखाना लादोंमोन मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारि बिथांजों रायज्लायखाना लादों जे सोलोंथाइनि बिफाङाव नोंथांमोनहा बुं जिहेतु हा हुनि समस्या दं बेनि सायाव जों बुङो दिनै जोंनि बर' मिडियामनि जिथु अबस्था आं बिसेसकै खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै आं बुंगोन आं दाख्लै 2 तारिखनिफ्राय जागायनानै आसामनि बङाइगाव धुबुरी जिल्लानिफ्राय जागायनानै बरपेटा सनितपुर बिश्वनाथ लखिमपुर धेमाजि सदिया ओरैहाय सराइदेव डिब्रुगड़ तिनसुकिया बिदि जानानै ओरैहाय आं गुवाहाटिसिम गिदिंलांफिनायाव आं मोन्दों जोंनि मेक्सिमाम जेंनाफ्रानो जाहैबाय हा हु
2 नम्बराव जाहैबाय सोलोंथाइ बुंनो थाङोबा जों सोलोंथाइखौनो 1 नम्बराव बुंनांगोन मानो होनना बुङोबा जों नुदों जेब्ला बर' मिडियामनि अबस्थाफोर दं खोब गाज्रि अबस्थायाव दं बर' मिडियाम स्कुलफोरा गोबां स्कुलफोराव थोजासे रोखोमनि फोरोंगिरि गैया आरो बबेबा स्कुलाव सासेल' फोरोंगिरि खिन्थु बेबो बर' राव रोङा बेबायदि अबस्थायाव दं दिनै जों गोबां स्कुलाव नुदों जों बुंबाय थादों सिमेन्सापुरि बायदि जोंनि बर' मैखोम ओनसोलाव 13 जन फोरोंगिरि दं बे 13 जन फोरोंगिरिफोरनि गेजेराव 7 जनानो गुबुन मिडियामनि आरो बेनिफ्राय कार्बि आंलंआव दं गवालपारा बायदियाव दं गोबां जिल्लाफ्राव दं बेफोर जिल्लायाव थारमाने गोबां जिल्लाफ्रावनो गोबां माबाफ्रावनो थारमाने हारसा राव रोङि बर' राव रोङि गुबुन रावनि फोरोंगिरिफोरखौ थिसनदों जोंहा बुंनाया बेनो जे बर' राव गोरों फोरोंगिरिफोरखौ होनांगौ जों गुबुन जाथिखौ जोंनि मिडियामाव फोरोंगिरि थिसननो नाङा होनना बुङाखै जोङो बर' राव गोरों फोरोंगिरिखौ जोंनि बर' मिडियामनि स्कुलफ्राव थिसननांगौ होननानै जों सोरखारखौ खावलायबाय थादों दा जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै गोबाव समनिफ्राय बे गुन गोनां सोलोंथाइनि सायाव खामानि मावबाय थादों माखासे सायाव जों उथ्रिसारनो हादों दिनै नेटआव गोबां बर' फरायसाफ्रा जायगा मोन्दों बेफोर बे गुन गोनां सोलोंथाइनि जितु एवारनेस लादों बेफोरनिफ्रायनो जों जादों होननानै जों बुंनांगोन आरो जाबावनो गोनां जायनि खारना जाहैबाय सरकारनि माखासे भुल नितिफ्रा जाहैबाय बर' मिडियामफ्राव आरो बर' राव रोङि फोरोंगिरि थिसननाय आरो बर' मिडियाम स्कुलफोराव थोजासे बिबांनि फोरोंगिरि थिसनि सरकारनि माखासे भुल नितिनि थाखायनो जों गुन गोनां सोलोंथाइखौ दिनैसिम मोनजोबनो हायाखै होननानै जों बुङो